खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आसा खालामो गासिबो मोजाङै दङ आंनि आंगो लोगोफोर आरो गासै जोंनि बर' हारिनि आइ आफा बिदा फंबाय गासैनिसिमबो बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोनो हायिया माने गगाबो मोनबाय थादोंमोन नालाय बेनिफ्राय गुजुनायबो एसे जादों दा एसे माने हामबाय आरोना लोगोफोर दिनै माने भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय लोगोफोर जोंना मोनसे शर्ट मुभिनि शुटिं दङ दिनै बेयावनो आं थांनो ओंखारदों आं दा माने बर्तमान न'आवनो दंथ'यो आरोना आसा खालामो आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आंजों लोगोसे नोंथांमोना नायलांबाय थागोन बे शर्ट मुभिखौ समायना सिख्ला फिल्म प्रडाक्सनाव नुगोन आरोना लोगोफोर शर्ट मुभिनि नामानो जाहैबाय खांख्राइ नांदेरनाय बिहामजो लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ आंजों लोगोसे नायलांदो लोगोफोर गासैनिबो मोनसे रिक्वेस्ट आरोना जायफोर आंनि चेनेलाव गोदान हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय बेफोरबायदिनो शुटिं ब्लग नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थानो नाजागोन आंना बर्तमान न'आवनो दंथ'यो आरोना नै आंनि दखाना फिसासा माने बेयावनो आरो सानसे माने थायो आरोना स' जियानो जादोंला आं दा थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि आंनि शुटिं ब्लगा माबायदि जायो आरो ससे ससे ओरैनो भिडिअ क्लिप्स देखायनो नाजागोन आं नोंथांमोननि सिगाङाव माने फुलथ' देखायनो हाया नालाय गासैनिसिमबो माने दिनैनि आंनि शुटिं ब्लगखौ मोजां मोनगोन आसा खालामनाय थाबाय अब्ला लोगोफोर आंजों लोगोसे दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो सोल' थौदो बिदिब्ला जागायनोसै आरोना लोगोफोर दा जोंना शुटिंआ स्टार्टिं जासिगोन आरोना नै बिथां जोंना मिस्टार चावमिन बिथांनि चेनेल नामा बिथाङाबो जोंनो दंफैयो आरोना दा खेबसे हायनहरदो दे बिथाङाबो जोंनि शुटिंआव फैदों आरोना जों दा दसे थानानै शुटिंखौ जागायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै बेजों दङ जोंना गासै आर्टिस्टफोरा गासिबो दंजोबो आरोना हेल' लोगोफोर फाइनालि जोंना शुटिंआ स्टार्टिं जाबाय आरोना नै एक्टर एक्ट्रिस माने खांख्राइ नांदेरनाय बिहामजोखौ लानानै फैबाय जोंना एक्टरा इदिनो फै इदिनो मिनिना फै बरिया एक्टिं नै जोंना खांख्राइ नांदेरनाय बिहामजोखौ लाना फैबाय नै बारलांबाय आं होननानै एक्सन आंबो सिख्लाखौ हाबा लानो होनना लाना फैबाय बेनिबोथ' दां जाखासिगोनलै आङो नै लोगोफोर बेयो जोंना एक्टरनि बिमा आरोना मैगं हागासिनो दङ नै मैगं हानायाव बिराद मुखुब आरोना दा खांख्राइ खन'नायाव जिबौ मोनबोदों आइलै आंखौ दाबुसैलै फुंनिफ्रायनो खारगुमाना थाना मोजांसो बुंबावदो बोरैहाय गना नाङा
Nah logoफोर नोंथांमोनाथ' बेखौ सिनायखायो जानांगौ बिथांनियाबो YouTube चेनेल दङ मामोनलाय नोंथां मिस्टार चावमिन दे फंनैसो बुंदो दे बुंनो आरो दा आंनि चेनेलनि बागै बुंदो नोंसोरनि बागै माने बिथाङाबो मोजां ब्लग बानाय ना आं ब्लग बानाय बिथाङा ब्लग बानाय मोजाङै नायबानो जाबाय सोरना मा नाम इउटुब फाग्ला नायथां नायनानै साबसक्राइब खालामबानो जाबाय बेलखौ थुबानो जाबाय लाइक खालाम जेसां एसे खालामबानो जाबाय नायनानै गोजोननाय मोनगोन नायबानो जाबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय फुंनिफ्रायनो खारखुमना थाया मोजांसो बुंबावदो बोरैहाय गना Ayo, bisa kasih teman-teman kita tarik bahas, bisa tarik. Ai neng di saling di sini wali, di sekalian ini sama nasi. Bordia. मिथिंगानि बायदि बिबारजों रुजु रुजु गोमो गोथां गोजा गुफुर बायदि बायदि गाबजों Cuman res lah deh, jadi ngurung-ngurung karena kasih kesiban mana saling naik dengar na aku juga, kebetulan lagi masih menjaga menakai, karena kesiban jalan sesuai, staff menunggu sesuai, ini nolung stingko mana starting class bisa na, tidak tenaga sedang mana artis bergerak dengar nada, saling kan masih no, saling lagi nomor itu, dengar na.
मोजां मोनदों बुंनायाव जेबो जानाय दा लोगोफोर साहा लोंनोसै आरो ना साहा लोंखांनायनि उनाव जोङो माने शुटिंखौ बानायफिननोसै नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन आरो माबायदि मोनदों अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दिनैनि जोंनि बे मा होनो खांख्राइ नांदेरनाय बिहामजो बे शर्ट मुभिखौ समायना सिख्ला प्रडाक्सनाव नुगोन आरो ना लोगोफोर जियानो जादोंला आरो ना जों दा साहा लोंना लानोसै एकबार बर'हाय खुलुमबाय दे खुलुमबाय दे जोंना आंनि स्टार चावमिन ब्रनिया माने खानाया गुदों आरो ना खानाय खाथबगासिनो दोङो उपाय गैया बेसोरा रानथाबबाय जोंनो फैनानै दासो नै माने उदैखौ माने एसेमान पुस्ता खालामनो होननाय दैखौ माने अनलि साहा आरो ना जेबो गैया साहा केक जानोसैनो जागोन जाया र' जागोन ना मोजां माथो जाया मा जानो सिख्ला लुबैलाय दिनैसो नुफैबाय आं खांख्राइ नांग्राय सिख्लाखौ दङबानादि मा सोरजिना हरो नायरदो लोगोफोर जोंना फैयै शुटिंआ जोबनायनि लामायाव मोना फैबायबो आरो ना दा दसे थानानै थांनोसै जोङो दा जोंना शुटिंआ जोब्बाय आरो ना मोनाबायबो सानसे थाला जोंना शुटिंआ दिनै जानानै थांबाय जोबथ'बाय आरो ना दिनै फाइनालि लोगोफोर जोंना शुटिंआ जोब्बाय नै चावमिन ब्र'आबो माने जोंनो मोनाजासे थाफाबाय आरो ना मेंबायबो जोबनायाव बेखौनो बुंगोन आरो ना लोगोफोर नोंथांमोना जोंनि बे खांख्राइ नांदेरनाय शर्ट मुभिखौ नायनो थाखाय नायनानै थादो आरो मा बुङो ब्र' गासैबो नायबानो जाबाय गोसो होनानै मोजांथ' जाखागोन आसा खालामो मोजां जागोन नायबानो जाबाय नोंथांमोना दे बिदिब्ला जोबनायाव गासैनिसिमबो लाभ इउ अल थेंक इउ सो माच आरो लोगोफोर आं बेखौनो बुंगोन जायफोर आंनि चेनेलाव गोदान हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदिनो मोजां शुटिं ब्लगजों लोगोसे बायदिसिना भिडिअ लाबोनो नाजागोन बिदिब्ला लोगोफोर लाभ इउ अल बयनिसिमबो थेंक इउ बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन